गोजोन सानजौफुनि बयखौबो खुलुमबाय रायजोफोर। नै मैया उदालगुरि डिस्ट्रिक्ट ब्रह्म धर्मनि जोबथा हाबाफारियाव बाहागो लाखांनानै प्रग्राम जोबखांनायनि उनावहाय बेयावनो उन्दुबाय फंबाय सासेनि न'आव। नै फंबाया गारि ड्राइभ खालामगासिनो दं। दिमासा बसुमतारी फंबायनि मुङा गेरुवानिनोखा। बेनिफ्राय जोङो दा बे फंबायनि न'निफ्राय ओंखारनानै जोङो आरो दा मोनायाव टंलायाव प्रग्राम दं नालाय दा रावना होगासिनो दं। नै दा बिथांमोननि फंबायमोननि गामिनि एसे भिउसखौ नायदो। नै फोथारा बिराद दिवा मोजांथार। नै दा बर्थमान बेखौ नोंथांमोननो ससे दिन्थिनो आं सेस्था खालामगोन। मैयानि फांसननि मोनसेबो सिनेम आं लानो हायाखिसै। दिनै आं सेस्था खालामगोन दिनैनि फांसनखौ दिन्थिनो थाखाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गामिनिफ्राय ओंखारबोनानै नै रौता टाउन मोनफैबाय जोङो। फैगौ 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव जानो गोनां सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्सनि प्लेसखौबो जों नुलांखासिगोन। खोब धुमधामै खामानिया सोलिगासिनो दङ। नैबे रौता टाउन जाहैबाय। खाथिनिफ्राथ' मिथिखागोन, गोजाननिफोरनि थाखाय दिन्थिनाय जाबाय। गाज्रि दामोन रायजोफोर। ओरैहाय नै खोलाहा गुवाहाटी लाइन थांबाय बियो। ओरै साहाथिं रेलवे स्टेशन लाइन, नैबे उदालगुरि लाइन। जों दा उदालगुरि लाइनजों थांसिगोन। मोनथारसिगोन लोगोफोर। नै कनफारेन्स जायगाखौ नै मोनबायानो। बेयावनो नैबे जायगायावनो जागोन। खोब एकदम फुरा नांगासिनो दं जरदारै। दायो बे टमसम खोङैखाय बांद्राय नुहुरनो मोनाखै, खिन्थु बे जायगायानो आरो मेन प्लेसआ। नै फैयै जोङो एसे मा होनो ट्रेन गेटआ हनै क्ल'ज जाबाय। ट्रेन फैसिगोनदां। जों दसे नेनांसिगोन आरो बियो रौता आरो उदालगुरिनि गेजेरनि दैफां खाथियाव दैफां रेल गेटआनो आरो बियो। दसे नेनांसिगोन जाहैबाय। नै हनै खुसेर बागान दङ बैथिं, आरो बेयाव बिराद तरमुस गायो। बे समाव आरो गोबां गोरान खेथिफोर दङ। नै गोजानाव ट्रेना फैबाय। नै जोङो दसे उनावनो बारनो मोनसिगोन। खासिबारि सारियालि मोननो नागिरदों जों। नै ससे थांबानो मोनसिगोन। नुहुरबायानो। नै ओरैहाय साहाथिं थांबाय भैरबकुन्द'। नैबे बेयो भैरबकुन्द' रड। ओरै सानजाहा बे गलमाजों सौहैयो। नैबे जाबाय खासिबारि, जोंहा एक्स मिनिस्टार रिहन दैमारि सारनि गामि। बेजों ओरै थांनानै जों उदालगुरि मोनहैसिगोन जोङो बाहायनोखौ सब जानानै। नै रिहन सारनि न'आ नैबेनो गामिनि न'आ। नैबेहाय मोनसे गिर्जा दं बिथांमोन गामिनि, गोबां समायना, बिराद गिदिर। नै गिर्जाया बिराद मोजां। बिथांमोना इन्टारनेसनेल लेभेलनि मोनसे गिर्जा। उदालगुरि टाउन हाबबाय। नै ससे थांनानै टार्निं मोनसे मोनगोन। गोदो बेंक टार्निं होनोमोन, दाथ' बेंकखौ हरैहाय खोलाहा लानानै थांबाय। जों दा साहानि लामाजों हाबगोन।
गलमा रोड नैबेनो नै टार्निंआ जों ओरै थांसिगोन गलमा रोडआव जों गिदिंबाय जोङो साहाथिं हरिसिंगा लाइन एसे जाम जादों नै लामाया ओइ नै बिशाल मार्ट बेवहाय बिशाल मार्केट उदालगुरिनि मालाबाफोर फैयोबा ड्रेस पार्टी बायनो हागोन बेयाव नैबेबो इंडिया फेमिली मार्ट बेबो उदालगुरिनि मोनसे सुपार मार्केट बेबो गलमा सकआव दङ नै टार्निंआव जोङो दा नै हरिसिंगा लाइनजों थांगासिनो दङ टंला आनसलिक एबसुनि गल्डेन जुबलियाव जायगायाव मोनफैबाय दा दसे उनाव प्रग्रामा स्टार्ट जासिगोन नै आङो आंनि लोगोफोर एकदम सिगांनिफ्रायनो खोब आंजोंनो लोगोसे गोबां जायगाफ्राव दामै फैनाय लोगोफोरखौ दिनै लोगो मोनफिनदों नै आंनि एकदम बन्धु सुनै गन्थङालाय नोंनि बेसे हायना महरालाय नोंनि अनसुरि सना फिथरांनि अनसुरि सना फिथरांनि नारें सुनै गन्थङालाय नोंनि बेसे हायना महरालाय नोंनि अनसुरि सना फिथरांनि अनसुरि सना फिथरांनि हिरिना मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि